দেখছো যে আমার কোকরাঝার পার্লামেন্টারি কনস্টিটিউয়েন্সিটো মানে জনজাতিৰ কাৰণে সংৰক্ষিত আসন হিচাপে ৰাখাটো মই ধন্যবাদ জনাইছোঁ। মই যথেষ্ট যেনেকৈ আমি কষ্ট কৰিছোঁ আমি সুফল পাইছোঁ বুলি মই ধন্য মানিছোঁ আৰু কি ইলেকশ্যন কমিশ্যনলৈ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। কিন্তু আনহাতেদি 2007 চনত এই ডেভেলপমেণ্ট কমিশ্যন বহোৱা হৈছিল আণ্ডাৰ দি চেয়াৰমেনশ্বিপ অফ কুলদীপ সিং। কোকৰাঝাৰ আৰু ওদালগুৰি নামৰ দুটা পাৰ্লামেণ্টাৰী কনষ্টিটিউয়েন্সি আমাক দিয়া হৈছিল। তেতিয়াহ'লে যদি ওদালগুৰি লোকসভা সমষ্টিক মানে ইয়াৰ অস্তিত্বক নিষেধ কৰি দৰং নামৰ নতুন যে লোকসভাৰ সমষ্টি নিৰ্ধাৰণ কৰিছে সেইটো অতি দুৰ্ভাগ্যজনক হৈছে। সেইটো মই তীব্ৰভাৱে নিন্দা কৰিছোঁ। যদি দৰকাৰ পৰে আমি সুপ্ৰিম কোৰ্টত গৈ হ'লেও আমি জাষ্টিছ পাবৰ কাৰণে আমি ফিয়াল দাখিল কৰিব বাধ্যত পৰিম। 2026 आव जाय मोनसे रिडिलिमिटेशन जानो थांदों बे गोदान मोनसे नटिफिकेशननि गेजेराव जागोन। दा 2024 नि जि मोनसे जानो थांदों बेयो 2021 बेसिसआव खालामनानै बिथांमोना बेखौ दिनै मावदों। किन्तु 2026 जि मोनसे रिडिलिमिटेशन जानो थांगोन बे 2026 आव जागोन ना जाया जोंहा बेवहाय मोनसे डाउट दङ। किन्तु जायोब्ला जोङो दिनै स्ट्रं भाबै जोंनि 6 शेड्यूलनि जि मर्यादा by keeping intact the spirit of 6 schedule बेनि सायाव जों गोख्रों भाबै गसंनांगोन आरो खुनु जोंनि राजनीतिक अधिकारखौ जोङो दिनै बेफोरबायदि ओरैनो होरलां होफां जों खालामनो मोननाय नङा। आरो बेवहाय दिनै जे जोंहा 15टा सिट जादों होननानै खुनु बेयाव जों रंजानायनि खुनु बेवहाय जोंहा माने गोजोननायनि खुनु मोनसे परिबेस फैया। मानो होनब्ला दिनै 15टा जोंनि एसेम्बलि सिट हरदोंबालाय मा जानो गाबोन समफोर जे ट्राइबेल माने जिअग्राफिकल ट्राइबल माने डिस्ट्रिब्यूशन को नायनानै जोङो बेयाव जोंनि एसटी मानसिया देरहागोन ना देरहाया जा बेयाव डाउट दङ। दा जोङो 15टा हरनानै जोङो दिनै 6टाल' 6 शेड्यूल मोनसे एसटी मोनदोंब्ला जोंनि बाद बाकी as per BTC एकर्ड 75% रिजर्वेशन सीट जोंनि BTC आव 40टानि गेजेराव 30टा मोनदोंब्ला दिनै बे बेसिसखौ नायोब्ला जोङो 15टानि गेजेराव खमावबो 10-12टासो जों एसटी मोननांगौमोन। नाथाय बेफोर टोटेल भायोलेशन as per माने भारतनि संविधानखौ बिथांमोना 6 शेड्यूलनि जि मोनसे माने मर्यादा बेखौ बिथांमोना माने टोटली भायोलेट खालामदों आरो बे भायोलेशन एगेन्स्ट द ट्राइबेल जों गोबां सावरायलायनाय जादों। दा जोङो मोनफ्रोमबो जि चिफ इलेक्शन कमिशननिफ्राय जि मोनसे नटिफिकेशन बे नटिफिकेशननि सायाव जि मोनसे ड्राफ्ट बे ड्राफ्टनि सायाव जि ट्राइबेलफोरनि बर'फोरनि जि मोनसे माने माने राजनीतिक अधिकार बे अधिकारखौ जों मोननो हाया बेखौ जों नुदों। बिनि थाखायनो जों टोटली बिनि सायाव जों बेखौ रिजेक्ट खालामदों जास्ट गनायनानै लानो हायाखै। मानो होनोब्ला जों थांनाय समाव जि जोंनि बिटिसि ओनसोल जाय मोनसे भारतनि संविधानजों पार्लियामेन्टआवहाय 6 शेड्यूल मर्यादाखौ पास खालामनानै बर'फोरनो ट्राइबेलफोरनो जोंनि हायेनाव होदों। दा बे बेसिसखौ इन्टेक्ट खालामनानै दि बिनि 6 शेड्यूल स्पिरिट बादे जोङो गले गले बर्ड अफ पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशना चिफ इलेक्शन कमिशनार बिथांजों दिल्लीयावबो सावरायदोंमोन आरो आसामावबो नैबे रेडिसन ल'आव सावरायदोंमोन। बिथांमोना जि जों सावरायनायनि गेजेराव जि मोनसे जोंनो पजिटिभ मोनसे रेसपन्स होदोंमोन नाथाय बे पजिटिभ रेसपन्सखौ बिथांमोना दिनै फोथायखेबस' खालामदों। दा जायनि जाहोनाव बै समाव बुंदोंमोन बिथांमोना दि नोंसिनि as per 330 आरो 332 नि आर्टिकेलनि दफा बादे 330 सेक्शन C नि बादे दि अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव मोनफ्रोमबो एसेम्बलि सिट्स एबा पार्लियामेन्टारि सिट्सआ दि एसटी जानांगौ। बिनि सायाव बिथांमोना नोंसोरो नोंसिनि माने कन्भिनियन्स बादे बै मोनसे ड्राफ्टखौ बानायनानै लाबो होननायाव जों बिथांमोननो हैदोंमोन। बेयाव टोटेल थांनाय जि 2001 नि मोनसे नटिफिकेशन जोंनि नैबे कुलदीप सिंह बिथांनि दैदेननायाव जि मोनसे कमिशन दादोंमोन बे मथे जे बिथांमोननि जि मोनसे डिरेक्शनमोन बेयावहाय जोंहा मोननै सिट्स उदालगुरि आरो क'क्राझार जानांगौमोन। नाथाय बेखौ बेसिस खालामनानै जों बिथांमोननो हैदोंमोन आरो एसेम्बलि सिटआ टोटेल बिटिसि ओनसोलाव 14टा जानांगौमोन। दा बेखौ बेस खालामनानै जोङो दिनै ड्राफ्टखौ हैदोंमोन बिथांमोननो। नाथाय बिथांमोननि जि रेसपन्स बे रेसपन्सआ दिनै नेगेटिभ फैदों। बिनि थाखायनो जोङो दिनै बर्ड अफ पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशन एबा बनसिवा
बर' फ्रन्टेल अर्गानाइजेशन्सफ्रा बिनि सायाव गोजोननाय गैया बिनि थाखायनो टटेलि बेखौ जों रिजेक्ट खालामदों आरो बिनि सायाव जों डेम'क्रेटिक भाबैबाबो सोमावसारनानै जोङो फिन खेमसे 11 तारिखसिम जि मोनसे डेट होदों जे रेक्टिफिकेशन खालामनायनि जि मोनसे सोलाय सोल' सावरायनायनि जे सुबिदा होदों बे सुबिदाखौ जोङो बिथांमोनजों सावरायनायनि खाबुखौ लागोन जों बावैसोनि उनावनो जों दिल्लीयाव थांनानै कमिशनार बिथांखौ इलेक्शन कमिशननि कमिशनार बिथांखौ लोगो हमनायनि जि पलिसि एजेन्डा बेखौ जों लादों आरो बेराफारसेथिं जोङो हानायखिनि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया जोंबो जोङो सावरायनानै जितु ट्राइबेलफोरनि जि राजनितिक अधिकार पलिटिकल सेल्फ डिटारमिनेशन बेखौ जों लानो हायो दा जोंनि बर'फ्रा दिनै गोबां बोसोर जों आन्दोलन खालामनाय सोमावसारनायनि जि मोनसे गुबै ओंथि बे ओंथियानो जाहैबाय जोङो जोंनि बे इन्डिया सिङावहाय बे सा सानजा भारतआवहाय जोङो राजनितिक अधिकार लानानै जोंनि बर' जाथिया थांनानै थानायनि जि मोनसे जों डिटारमिनेशन लादों बे जिनिसखौ दिनै बिथांमोना माने एन्टि बर' होनजायो एन्टि ट्राइबेल बै सकल माने एसामिस शौविनिस्ट बिथांमोना दिनै फोजोबस्रांनायनि पलिसिखौ लादों बिनि थाखायनो जों बिनि सायाव जोंनि मोनसेल' नङा एबा जोंनि बर' फ्रन्टेल अर्गानाइजेशन्सल' नङा गासिबो बर'आनो दिनै खौसे जानानै आवाज होनांगोन आरो बिनि सायाव माने गोख्रों माने स्टेप लानांगोन आरो बेखौ जों होबथाफानांगोन दे जोंहा दिनै भारत बादि मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों राजनितिक अधिकारखौ जों लानो हायाब्ला जों खुनु दिन सारभाइभ थांनानै थानायनि जों अबस्थाखौ जों मोननाय नङा दा जोङो नैबे डिलिमिटेशन नटिफिकेशननि बादै माखासे जोङो कन्स्टिटुएन्सि एबा पार्लियामेन्टारि सिट्सफोरखौबो जों सालिजारि खालामनानै नायदों बेयाव जों नुनो मोनदों दे जोंना 6 शेड्युल अट'नमास काउन्सिल कार्बि आंलंआव जितु डिफु मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स दं बे डिफु सिट्सआवहाय बिथांमोना दिनै 6था एसेम्बलि सिटजोंनो बिथांमोना मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स रिजार्भ मोननो हादों दा बिथांमोना इनटेक खालामदों 6 शेड्युल एरियासखौ नाथाय जोंनि दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव जितु जोंहा टटेल 15था मोनसे जि नटिफिकेशन होबाय जोंनो 15था आउट अफ 15 बेयाव अनलि 6थाल' एसटि होदों आरो बिनि सायावबो दिनै क'क्राझारखौल' मोनसे एसटि सिट्स होनानै जाय उदालगुरिखौ मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स बानायनांगौमोन बेखौ बिथांमोना बानायासै आरो बेराफारसेथिं जि बिटिसि एबा 6 शेड्युलनि जि मोनसे मर्यादा जि मोनसे पावर दिनै विदिन द 6 शेड्युल्स एरियास बे जानांगौमोन आन्डार द 4.7 बिटिसिनि दफा बादे नाथाय बे जिनिसखौ बिथांमोना सिफायनानै मा खालामबाय बे उदालगुरिखौ दोना लाब्लानो बे दरं मोनसे माने पार्लियामेन्टारि सिट्स बानायनानै जोंनि बिटिसिनि 6था एसेम्बलि सिट्सखौ बिसोरजों हरजोब्बाय दा बेयाव गोनांथियानो गैयामोन दि 6थाजोंनो बिथांमोना मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स बानायनो हायोमोन आरो बेराफारसेथिं बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टखौ मोनब्रैनि जायगायाव मोननैखौ दरंआव हरनानै मोननै गबर्नर आरो बाक्सा एसटिखौ दिनै क'क्राझार लकसभायाव हरदोंमोन बे गोनांथियानो गैयामोन अलरेडि चिरां क'क्राझार मोननैनि गेजेराव 7था बे मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स जाखाबायमोन आरो दिनै बै उदालगुरिनि मोनब्रै आरो बाक्सानि मोनब्रै 8थाजों मोनसे बानायनो हायोमोन दरं डिस्ट्रिक्टआव हरनायनि जेबो मोनसे अधिकारानो गैयामोन जोंनि 6 शेड्युलनि जि मोनसे पावार बे जिनिसखौ बिथांमोना डिसरेसपेक्ट खालामनाय जादों डिसअनार खालामनाय जादों आरो जोंनि भारत संबिधाना जि जोंनि बर' जातिखौ ट्राइबेलफोरखौ अननानै जि मोनसे 6 शेड्युलनि जि खुंथायनि जि राजनितिक अधिकार निजे खुंथायनि अधिकार होदोंमोन बेखौ दिनै बिथांमोना डिसअनार मान सन्मान दिनै दोना लाबानो गावसिनि गोसोबादि खालामदों बिनि थाखायनो जों बिनि सायाव टटेलि जों एगेन्स्ट आरो बिनि सायाव जोङो गोख्रों भाबै जों सावरायनायनि गेजेरजों आरो सावरायनायजों जायाब्ला डेम'क्रेटिक भाबै जोङो आन्दोलन खालामनानैबो बेखौ जोंनि राजनितिक अधिकारखौ जों लाखिनांगोन आरो जोङो बेखौ नाजागोन आरो बिनि गेजेरावहाय जोंहा दिनै आन्डार आर्टिकेल 330 आन्डार आर्टिकेल 362 नि दफा बादे बिनि मथे जोंनि बे बिटिसि 6 शेड्युला दिनै 15थानि गेजेराव नेम हिसाबै आयेन हिसाबै दिनै 15थाबो एसटि जानांगौमोन आरो मोननै पार्लियामेन्टारि सिट्स जाय 2001 नि जि प्रप'जाल कुलदीप सिंहनि चेयारमेनशिपआव जाय जिनिसखौ लानानैनो दिनैनि बे बेस्ट डेलिमिटेशनखौ बानायनाय जादों बेखौ बेस्ट खालामोमोनब्ला जोंना उदालगुरिखौ जोङो मोननानै जों मोननै समस्ति पार्लियामेन्टारि सिट्सआवबो एसटि जागौमोन
आरो बेराफारसेथिं not only जोंनि BTC 6 शेड्यूल outside BTC 6 शेड्यूल areas the tribal areas आवहाय जेरै जोंनि लखिमपुर दा बिथांमोना बेयावहायबो माने आर्टिकल 30 सेक्शन C नि बादे सेक्शन B नि बादे बिथांमोनाबो ट्राइबल मेजरिटियाव मोननांगौमोन बेखौबो बिथांमोना दिनै ट्राइबलफोरनि जि मोनसे राइट्स बेखौ दिनै सिफायनानै बिथांमोना बेखौ भंग खालामदों इलिगेलि भारतनि संबिधान बायदि बिथांमोना मावाखै बिनि सायावनो जों गोख्रों भाबै जोङो निन्दा खालामदों आरो बेखौ जों गनायनानै लानो हायाखै आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे ट्राइबलफोरनि जि मोनसे राजनीतिक अधिकार जायनि थाखाय गोबां बर'फ्रा आन्दोलन खालामबाय गोबां जिउ गोमानांबाय गोबां सेक्रिफाइस खालामबाय बेखौ रेसपेक्ट अनार होनानै जोङो आवगायलांनांगोन आरो गासैबो जोंनि बर' आफादफोरल' नङा साफ्रोमबो बर' सुबुङानो बिनि सायाव मैखोम भाबै पार्टिसिपेट खालामनांगोन